बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। आसामाव फिन बांग्रिं मावग्लुंलांबाय। हादरनाङैनो कर'ना भाइरासनि थासारिनि समाव आसामाव गले गले बांग्रिं मावग्लुंलांबाय थादों। फिन आसामाव दिनै फुंनि समावनो 3.8 रिक्टार स्केलनि बांग्रिंआ मावग्लुंलांदों। नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया फोरमायनाय बादिब्ला दिनै फुंनि 9:50 समाव आसाम नाङैनो 3.8 रिक्टार स्केलनि बांग्रिंआ सोमावग्लुंलांदों। नैथियाव दङ बक्सार मेरि कमा रुफानि मेडेल आवथायनो हाबाय। भारतनि आइजो बक्सिं गेलेगिरि मणिपुरनि थागिबि मेरि कमा रुफानि मेडेल देरहानो हानाय खौराङा सोराङाव फैदों। दुबाइआव सोलिबाय थानाय एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव मेरि कमा रुफानि मेडेल आवथायनो हायो। मख'नो गोनांदि 6 खेब वर्ल्ड चेम्पियनशिप जानायनि उनावबो मैया रबिबाराव एशियान चेम्पियनशिपआव रुफानि मेडेल आवथायनो हायो। फाइनाल एबा जोबथायाव 56 किल'ग्राम केटेगरियाव काजाकिस्ताननि गेलेगिरि नाजिम काइजाइभिनि आखायाव 2-3नि फारागथियाव जेननो गोनां जायो। थामथियाव दङ सोलोंथाइ मन्थ्रि रानद पेगुआ बुंदों मेट्रिक आरो एचएसनि आनजादा खुंफुंजासिगोन। हादरनाङै कर'ना भाइरासनि गिख्रंथाव महर लानायखौ नोजोर बोनानै खुंफुंजानो गोनां आनजादफोरा थाद'नो गोनां जादों। बे समाव आसामनि मेट्रिक आरो एचएसनि जोबथा आनजादा खुंफुंजानायनिफ्राय दोनथ' जानानै दं। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रानद पेगुआ मेट्रिक आरो एचएसनि आनजादखौ लानानै खुंफुंनो थांगासिनो दं होननानै बुंथियो। आसाम रायजोआव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया एसे रुइलांनो हमदों। आसामाव कर'ना भाइरासनि थासारिया मोजां थासारियाव फैनायलाय सोलोंथाइ मन्थ्रिया साननैसोनि गेजेरावनो फोसावनो थांगासिनो दं मेट्रिक आरो एचएसनि जोबथा आनजादखौ होननानैबो बुंथियो। मख'नो गोनांदि आनजादनि सोंलु बिलाइफोरखौ सोलायनाय जागोनब्लाबो अफलाइननि गेजेरजों खुंफुंनाय जागोन होननानैबो बुंथियो। फरायसाफोरनि सुजुग सुबिदाखौ नोजोर बोनानै सोलोंथाइ बिफाना 15 सान गेजेराव सम होनाय जागोन। ब्रैथियाव दङ क'क्राझाराव साल दंफांनि थखथा हमनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव हाग्रा बिफानजों लोगोसे ग्रीन फरेस्ट सरखारि नङै गौथुमजों जयै मैया रबिबारखालि गंसे मारुति भेन बुंजासे साल दंफांनि थखथा सिखावै लांखोमानो नागिरनायखौ हमनो मोनो। मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला AS15A 3842 नंनि मारुति गारिया सिखावै साल दंफांनि थखथा लांखोमादोंमोन, जायखौ हाग्रा बिफान आरो सरखारि नङै गौथुमा सिरियै मिथिखाना दंमोन आरो अपारेशन खालामनायनि उनाव दंफांजों लोगोसे गारिखौ हमनो हायो। मारुति भेनखौ ड्राइभारजों लोगोसे हमनो नाजादोंमोन, नाथाय ड्राइभारा खारखोमालांदों होननानै रेन्जार प्रान्जल तालुकदारा फोरमायदों। बाथियाव दङ थैनाय सुबुङा थांखांफिनना गावनि दायनिगिरिखौ जेल जानायखौ बख'फिनदों। तिनसुकियानि सासे तरुण भुमिस मुंनि सुकन पुखुरी गामिनि सासे सुबुङा तिनसुकियायाव थांनायाव 4 मेयाव गोमाना दंमोन। बिथांनि नखरनि सुबुङा तिनसुकिया सदर पुलिस थानायाव 5 मेयाव गोमानाय आर'जलाइ होदोंमोन। 8 मे खालाराव पुलिसफोरा सासे मानसिनि गोथै देहा मोनदोंमोन आरो नखरनि सुबुङा गोथै देहाखौ सिनायदोंमोन दि बियो तरुण भुमिस होनना। बे बुथारनायनि दायनिगिरिनि हेंथायै 7 सुबुंखौ पुलिस बिफाना केस होदोंमोन आरो 7 सुबुंखौ पुलिस बिफाना खाना कास्टडियाव दैथायहरदोंमोन। 13 मेयाव तरुण भुमिसआ सोमोनांथावै न' फारसे सहैदोंमोन। जायगानि मानसिफोरा सोमोनांदोंमोन। बिनि अखानायै मेजिस्ट्रेटजों सावरायना 7 सुबुंखौ बेलाव बख'ना लाबोनायसै। दथियाव दङ सावस्रि मावथिखौ 4 दुथाङा गाग्लोबदों। दबकायाव मोनसे गिथावना जाथाय। हराव सावस्रि मावथिखौ हारसिङै मोननानै 4 दुथाङा गाग्लोबो। गाग्लोबजाग्रा सेंग्राया दबका हस्पिटालनि सासे डक्टरनि हेफाजाबगिरि। हराव गावनि खामानि फोजोबनानै गावनि न' फारसे मटर साइकेलजों थांगासिनोमोन। न' फारसे थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव दबका गामियाव 4 दुथाङा सावस्रि मावथिखौ गाग्लोबो। गामिनि रायजोफोरा ओंखारबोनायावसो सेंग्राया दुथांफोरनि आखाइनिफ्राय रैखाथि मोननो हायो। रायजोफोरा ओंखारबोनायनि सिगाङावनो 4 दुथाङा खारखोमालांनो हायो। रायजोफोरा गाज्रि हालोदाव सेंग्राखौ बोखांनानै फाहामसालियाव दैथायहरो। पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनोमोनब्लाबो दासिम जेबो रोखायै मिथिनो मोननो हायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।